फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै समबार 2022 मायथाइनि आगस्ट दाननि 8 अक्ट' सावननि 22 अक्ट' एकादशी अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय PM मदिनि बिनानाव पाकिस्ताननिफ्राय राखि बन्धननि मुङै राखि एबा गोथार खुन्दुं दैथायहरदों। लोगोसे 2024 मायथाइनि जानो गोनां बिसायख'थियाव फिन मदिखौ प्राइम मिनिस्टार महरै मोनफिननो हास्थायहरदों लाइजामनि गेजेरजों। भारताव गोदानै 8,738 COVID-19 केसफोर मोननाय जादों। थैनाया 40 सा जाबाय। वेस्ट बेंगलाव कलकातानि मिउजियामाव गुलि गावनायनि जाथायाव सासे पारामिलिटारि जवाननि जिउ खहा जादों। आसामनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव नंखाय ट्रेफिक पुलिस अफिसारआ मटर साइकेल सालायग्राफोरनिफ्राय जुरिमाना बुथुमदों। गुवाहाटीनिफ्राय बासाव फैनानै नंखाय अफिसारआ थाखानाय ट्राफिक पुलिसफोरखौ लेंहरनानै हरखाबै मटर गारि सिग्रोमनो हमो आरो जुरिमानाबो लानो हमो, जायनि जाहोनाव गुबुन जुनियर अफिसारफोरा सन्देह जानायाव गावसोरनि सिनियर अफिसारनाव सोंहरो आरो जाथाया सोराङाव फैनायाव उनाव खानो हायो। दिल्लीनि बेटला हाउसनिफ्राय NIA नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सिया ISनि सन्देह खालामनानै सासे सुबुंखौ खादों। उडिशायाव मोनसे गाहायजों थांग्रा लामायाव दै जमा जाना थानाय दैयाव बासआ गबोदों, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफ्रा 20 सानि हान्थैग्राफोरखौ रैखा खालामबाय। इसर' एबा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशनआ गोदान रकेट दैथायहरदों, जायखौ सेटेलाइटखौ सासे फरायसुलिया दिहुनदों। इजरायली एयार स्ट्राइकआ गुबुन सासे गोजौ थाखोनि इस्लामिक जिहाद कामान्डारखौ थैहोदों, गुबुनफोरखौ खानाय जाबाय। गाजायाव थैनायनि अनजिमाया 32 जाबाय। मणिपुराव रायजो नाङैनो मबाइल इन्टारनेटखौ सानबानि थाखाय बोखारथ'नाय जादों। मख'जाथाव दि खायसे समाज बेरेखा सुबुंफोरा ससियेल मिडियाजों गाज्रि राव बाहायनाय आरो पाब्लिकफोरखौ थुनज्लाय होनाय हाबाफोरनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। हेफाजाब मोनाखै। कमनवेल्थ गेम्सआव रेसलिं ब्रन्ज देरहानो हानाय दिव्या काक्रन मुंनि सासे हिनजावसा गेलेगिरिया दिल्लीनि CM अरविंद केजरीवालखौ लाजि फोनांदों। सऊदी आरबनि मेक्कायाव अखा मोफ्लामनाया क्लक टावाराव नांदों। इन्टारनेटआव बेनि भाइरेल भिडिअ नुनो मोन्दों। नेशनेल मेडिकेल कमिशनआ पाकिस्ताननिफ्राय गाज्रियै ट्रिटमेन्ट एबा फाहामथाय मोननाय माइनरिटिसफोरखौ आनजादनि उनाव मेडिसिन प्रेक्टिस एबा मुलि जाहोनो एबा बिजि लाहोनो गनायथि होदों। राजस्थाननि जयपुराव पेट्रल पाम्प बिगुमाया खमायनाय बेसेनाव एबा डिस्काउन्टआव थावफोरखौ फाननो लादों। मख'जाथाव दि जायफोर बायग्राफोरा गाइखेरनि लांदां पेकेटफोरखौ पेट्रल पाम्पआव जमा होफैयो, बिसोरनो 1 लिटार पेट्रलाव 1 राङै खमायना पेट्रलफोरखौ फाननो लादों। 50 फैसायै डिजेलखौ खमायना हरनो लादों। पेट्रल पाम्प बिगोमाया सुबुंफोरनो सिंगल इउज प्लास्टिकखौ बाहायैनि थाखाय सांग्रांथि लाबोनो बे थांखिखौ लानाय जादों। महाराष्ट्रआव गोदानै 1,812 COVID-19 बेराम सन्देरदों। सासे थैबाय। एक्टिभ केसफोरा गासै 12,011 सा जाबाय। धेमाजि जिल्लायाव 1,07,000 हादरारि फिरफिला जगान बिफाना। बेखौ ADS बिरेन्दि दत्तआ फोरमायदों। जनायाव लामानि जाब्रबथाय, गारि सालायग्राया एसेयावनो जिउ रैखा। श्रीलंकाया चाइनाखौ हाई-टेक शिपखौ हाम्बानट'टा जाहाज गाथोनाव लाबोनायखौ बन्द' खालामनो बुंदों। साउथ करियानि मोनसे जेजु दिपआव थाइलेन्डनि सा 55 दावबायारिफोर गोमाना दङ। अरुणाचल प्रदेशनि चांलांआव सासे ड्राग्स फानखोमाग्राखौ पुलिसआ हमदों। बेनि आखाइनिफ्राय 1 केजि भां जब्द खालामनाय जाबाय। मणिपुरनि अल ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन मणिपुरा मणिपुराव इम्फल-डिमापुर नेशनेल हाइवे 2 आव इक'नमिक ब्लकेड खालामदों, जायनि जाहोनाव गासै गं 200 गुबुन गुबुन गोनांथार मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकफोरा गसंनानै थानो गोनां जादों। आसामनि बक्सार माइना चुटियाया आल्फा
आइखौ मदद होनायनि जेल आरो उनाव बेल जामिन मोनबाय। बेसेन नाङै मोब्लिब साख्रिनि रोखाथि गुजरात एसेम्बलि बिसायख'थिनि सिगाङाव अरबिन्द केजरिवालआ गोबां खोथा होदों। दिनैनि गाहाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।